नै मोनसे सोमोनांथाव नुथाय एम्बु सत्रनि आथिङा थोंथामल' नै नायनानै ला एम्बु सत्रनि आथिङा नै थोंथामल' जोंहानि एम्बु सत्र बे नै बोरै जागोन नाय बेखौ नै उरि जादों उरिखौ माबायदि जायो आरो नाय सिब्रब्र नै गिथावथाव ना दांनो आंथ' दांनो गिखायो बेखौ खाथिनिखौ जानो रोङा बिसोरो गोजाननिखौसो जायो नै बोरै नै सुम्बुक बायदि बिसोरनि सालाया नै गोजाननिखौ जायो बोरै जाहरो नै गोलावनो आथिं थोंथामल' खस्थ'थार बेसोराया बिराद खस्थ' नै खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो हरनि समाव जादों बिसोरो लाइटआव ओंखारनाय उरि माखाखौ नै जाजोब्बाय उदै बुंलायबाय नै उदै हाय लोगो जाबाय आंजों लोगो नै लोगो जाबाय दे जा बिसोर गाबिनि थाखायनो अखा हायाखै बिसोरा मोदैल' रुथु गबाय थायो गोसा गाबनो रोङा माने गाबा दुखुनि थाखाय मानोना आथिं थोंथामल' आथिं थोंथामल' नायनानै लानो जन्मनिफ्रायनो गैखाया बिनि आथिङानो थोंथामल' जाना फैखादों नै बे मासेया बियानि बिदा बेनि आथिङा थोंब्रै नै बे उल्था फाल्था जायो फाग्लासो खाथ्रा जाखायोना गोलाव हाथाया बिसोरनिया सालाया सिब्रब्र आयु बोरै सिब्रब्र आयु ओरैहायनो उल्था फाल्था जाखायो मेगनाव सिथाबदो खार मेगनाव सिथाबदो खारबाय नै टंक्लें आबौ ओइ एम्बु नों मानो गाबाखै बोथोरा दि रानस्राव जाजोबना दङ सान्दुं गोसा नों मानो गाबा अखा लिंहर एम्बु अखा लिंहर जानायल' नोंसोरो अखा लिंहर अखा